हेलो लोगोफोर बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबावनायजों DHS नि एग्जामनि बागै आपडेट लाबोबाय बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै दा नोंथांमोननि एग्जाम डेट गोदाना जाबाय बेनो जादोंमोन 3 जुलाइ एबा 3 जुलाइआव एग्जाम जागोन सानडेआव बेनिफ्राय नोंथांमोननि ग्रेड 3 आ उनावहाय डिक्लेयार जागोन एग्जाम डेटआ जुलाइनि नोंथांमोना लास्ट वीक नङाब्ला गेजेर सप्तायावहाय मोननो हागौ एग्जाम डेटखौ ग्रेड 3 हिसाबै आरो बेयाव गोदान एडमिट डाउनलोड माब्ला जागोन बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा सोलायगोन नामा रल नाम्बारा सोलायगोन नामा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन बेखौ लानानै फिन खनसेबाव नोंथांमोननि भिडिअ खालामबाय जाहाथे बयबो क्लियार जायो आरो लोगोसे नोंथांमोननि कुइसना बेसेबां थागोन टाइमिंआ बेसेबां जागोन नेगेटिभ दंना गैया जों बेखौ नायगोन दा बेखायनो जों फैबा अफिशियेल साइटआव dhs.assam.gov.in बेयाव फैनानै जेब्लायबो नोंथांमोना हेल्थ डिपार्टमेन्टनि आपडेटखौ नायनो हायो दा बे लेटेस्टआव फैनानै नोंथांमोना एडमिट मोनसे अपसन मोनदों बे एडमिटआव नोंथांमोना क्लिक खालामबानो एडमिट डाउनलड खालामनो हागोन गोदान एडमिट रिलिज जागोन दा लोगोफोर ग्रेड 3 निया बेयाव फैगोन लेटेस्ट आपडेटआव नोंथांमोना मोनगोन दायो गैथ'वा एग्जाम डेटआ गैथ'वा उनावहाय नोंथांमोना मोनगोन स' बिनिफ्राय नोंथांमोननि ग्रेड 4 एडमिटआ दायो होग्रोबाय जेला स' नोंथांमोना जेब्ला गोदान एडमिट होयो अब्ला गोदान एडमिट मोनगोन नोंथांमोना बे ग्रेड 4 एग्जामाव आरो बेखौ नोंथांमोनाहाय मोजां होदो एग्जामा 50 कुइसन थागोन अके 50 कुइसन थागोन टाइमिंआ जाबाय 90 मिनिट्स एबा 1.5 घन्टा एग्जाम होनो मोनगोन दा बे क्लिकआव थुनाय लोगो लोगो जों एडमिट डाउनलड खालामबा नोंथांमोना आरोबाव फिन खनसेबाव नोंथांमोना अके थुनांगोन बेनो जाबाय क्लिक हियार टु डाउनलड एडमिट कार्डआव क्लिक खालामनानै अके थुना हो दा अके थुनाय लोगो लोगो बेयाव फैबाय नै ग्रेड 4 एडमिट कार्ड नोंथांमोना बेयाव निउआव क्लिक खालामदो दा बेनिफ्राय एप्लिकेसन नाम्बार पासवर्ड होनानै लगइन खालामदो आरो नोङो बावदोंब्ला मा खालामनांगोन फरगटआव क्लिक खालाम नोङो बावदोंब्ला फरगटआव क्लिक खालामनानै रिट्राइभ खालामनो हायो गोदान एडमिट नोंथांमोना लानो हागोन मबाइल नाम्बारखौ होनांगोन बार्थडे होनानै नोंथांमोना रिट्राइभ खालाम अब्ला नोंनि जाय मबाइला रेजिस्टार थानाय बेयाव मेसेज फैगोन थ' बिनिफ्राय नोंथांमोननि बेयाव माखासे एग्जामनि बागै बेयाव डिसकास खालामसै अके एग्जाम डेट नोंथांमोना मिथिखाबाय 3 जुलाइ बेनिफ्राय नोंथांमोननि रल नाम्बार चेन्ज जाया बेनि थागोन बेनिफ्राय एडमिट गोदान मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा बेनि थागोन बेनिफ्राय रल नाम्बारा चेन्ज जाया बे सेमानो थागोन दाखालिनिजों अके स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो टाइमिं गासैबो सेम थागोन नोंथांमोना एसेबो चेन्ज मोननाय नङा सेन्टाराबो बेनो थागोन आरो बेयाव नेगेटिभ गैया बे एग्जामाव नोंथांमोनाहाय स' बिनिफ्राय दानिया जोंहा माखासे डिटेल्स दंबावो बेनो जाबाय नोंथांमोननि माबोरै फैगोन कुइसना बेसेबां फैगोन दा लोगोफोर एग्जाम लेंगुवेज नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामो सिगांनि एग्जामखौ नायोब्ला बे ग्रेड 3 आव अनलि इंलिश फैगोन अनलि इंलिशल' फैदों दाखालिबो आरो ग्रेड 4 आवहाय इंलिशजों एसएमएस फैदोंमोन सिगांनि एग्जामाव आरो देग्लायबो फैनो हागौ बर' थागोन ना थाया बेखौ मिथिथ'ला दा एग्जाम जाखालिसो बर'खौ मिथिसिगोन थागोन ना थाया नाथाय सिगांनि एग्जामखौ नायोब्ला बर' गैयामोन अनलि इंलिश आरो एसएमएस फैदोंमोन अके थ' बिनिफ्राय साबजेक्टआ इंलिश साइन्स मेथ्स बेनिफ्राय जिके बे मोनब्रैनिफ्राय कुइसन दाननाय जागोन नोंथांमोना इंलिश साइन्स मेथ्स जिके मोनगोन क्लास 8 फार्स्ट लेभेलनि कुइसन दाननाय जागोन नोंथांमोना मोजाङै फराय जाहाथे नोंथांमोना मोजां हायो इंलिश ग्रामारफोरखौ नायदो मोजाङै हायो आरो नोंथांमोननि मार्क्सआ गासै 100 थागोन 50 कुइसन थागोन अके 50 कुइसनावहाय नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम लिरनांगोन आरो मोनसे हाब्लानो 2 नाम्बार नोंथांमोना मोननाय जागोन मोनसे कारेक्ट जाबानो 2 नाम्बार बेयाव नेगेटिभ गैया गासै 50 कुइसन्स थागोन अके आरो नोंथांमोनाहाय काट अफ बेसेबां लागोन बे नोंथांमोना जास्ट एक्सपेक्टेड काट अफ होनोब्ला गासै 50 कुइसन थागोन नालाय नोंथांमोना 80 प्लास लानायनि टारगेट खालाम मानोना 40 कुइसन नोंथांमोना एटेम्प्ट खालाम एसटी हिसाबै अके दा बेखायनो 80 प्लास लानायनि नोंथांमोना टारगेट खालाम 80 प्लास हायोबा मोजां जागोन मानोना हाई काट अफ थाङो हेल्थ डिपार्टमेन्टआव स' बेखायनो नोंथांमोना गोसो होदो मोजां फरायदो आरो लोगोसे नोंथांमोना स्किल टेस्टआव 1:2 लाङोबा हमना ला एग्जाम्पल महरै स' नोंथांमोनखौ बायबा टेस्ट लानाय जागोन बा अरेल टेस्ट लागोन बे ग्रेड 4 लेभेलाव बिनिफ्राय ग्रेड 3 आव नोंथांमोननि स्किल टेस्ट एबा पार्सनेल इन्टारभिउ लानाय जायो आरो बेयाव पास जायोब्ला नोंथांमोनाहाय साख्रि मोननाय जायो दा खायसेया नोंथांमोना एग्जामाव मोजां नाम्बार मोननानै स्किल टेस्टआव थालांबा बेखौ माखासे प्रसेसनि गेजेरजों लांनाय जायो आरो टटेल भेकेन्सिया 1192 बे जाबाय ग्रेड 4 लेभेलाव नाथाय लोगोफोर एसे बारायगोन मानोना धुबरी मेडिकेल कलेजाव ओंखारदोंमोन जेला आरो गासैखौबो लानानै 5000नि खाथियाव दङ बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 मोननैखौबो लानानै आरो टेक्निकेल लाइनखौ लानानै दा बेनिसिमोन हेल्थ डिपार्टमेन्टनि एडमिट नोंथांमोना 25 नङाबा 26 उनावहाय डाउनलड खालामनो हागोन गोदान एडमिटखौ दा लोगोफोर बेनोमोन लेटेस्ट आपडेट हेल्थ डिपार्टमेन्टनि गासैबो सेम प्रसेस थागोन जास्ट एडमिट नोंथांमोना गोदान मोनगोन